Hello लोगोफोर, good morning. गहेला बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय सिगाङावनो नोंथांमोननाव निमाहा बिग्रो, मानो होनबा मैयानि होनो गोनां भिडिअखौ आङो होनो हायाखै। माने पुरा एडिटिं खालामखानानै बिराद खस्थ'यै एडिटिं खालामखानायनि उनाव माने जेब्ला आङो आपलोड खालामनो नागिरो अब्ला भिडिअआ हारसिं डिलीट जानानै दंमोन। माने मोजाङै रोंजोबाबो नालाय, दा माखौबा थुनानै माने डिलीट खालामफ्लांबाय खोमा, आं मिथिला। ओमफ्राय भिडिअखौ नागिरबाबो मोनासै, ओमफ्राय लाबोफिननो हायासै। बिराद खस्थ'यै खालामदोंमोन आं एडिटिंखौ, नाथाय जायासै। बिनि थाखाय सिगाङावनो नोंथांमोननाव निमाहा बिग्रो। आरो आङो मा होनोमोनलाय, ओइदिनखालि बिराद फुंनिफ्रायनो खामानि मावनो सेस्था खालामदोंमोन, खिन्थु जायाखै आरो बिराद माने आनलाकिखा बे दिना। फुङावनो जोङो बिनानावमोनहा गेम गेलेनो थांनो नागिरदों आंना। बिनानावमोनखौ ट्रेन स्टेशनाव जोङो लोगो हमनो नागिरदोंमोन क'क्राझाराव। बिसोरो बिनानावमोनहा थांग'बाय। जों लामा ससेयावनो जोंखौ खबर हरबाय फैनो नाला, जोंखौ लोगो मोनफैनाय नंला, हास्लाबनाय नंला नोंसोरो। जों लामा ससे मोनहैखाबायमोन आरो। ओमफ्राय जों बिनानावमोनखौबो लोगो हमनो हायासै। ओमफ्राय बिनि उनाव जोङो हेल्थ डिपार्टमेन्टनि EMखौ लोगो हमगोन होननानै जोङो बुंखानाय दंखायोमोन, लिटार हैनांगौ। आंहा चेकआपआव थांनांसिगौ ना लोगोफोर, बेनि थाखायनो बे हेल्थ डिपार्टमेन्टनि EMनाव लिटारखौ हैनो होननानै जोङो थांबाय। ओमफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टनि EMनावबो फना नाङाखै, कल एन्डेड जागासिनो। फन हरनानै जुदि लेंहराबाथ' थांनानै लाब गैखाया नालाय, लोगो हमखाया। बेनि थाखायनो बेबो खामानिया जायासै। ओमफ्राय MRM हस्पिटालाव थांनानै ब्लाड टेस्ट खालामनांगौमोन। ओमफ्राय बेयावबो आंनि मोनसे प्रब्लेमनि थाखाय जायासै। ओमफ्राय बेफोर खामानिया मोनसेबो जायासै। ओमफ्राय जोङो फ्रि चेकआप खालामनो होननानै बाबाखौ बेबि क्लिनिकआव लांबाय आरोखि। क्लिनिकआव लांनानै बाबाखौ देखायनानै मुलि सुलि लानानै जों न'आव फैफिनबाय आरो। ओमफ्राय फुरा एडिटिं खालामबाय एकदमबारे बिराद मोजाङै। ओमफ्राय दा भिडिअआनो गैया जाना होबाय। मा खालामनो, मोजाङैबो रोंजोबा नालाय लोगोफोर। ओमफ्राय आंनि बिनानावमोननि गेम गेलेनो थांनायखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन। ओमफ्राय दाथ' आं सहैस्लाबासै, थेवबो आङो आंनि बिनानावखौ भिडिअ खालामना हरनो थिनबाय। ओमफ्राय बिनानावा भिडिअखौ खालामना हरदों। नोंथांमोनहा आंनि बिनानावमोन थांनाय बा अल क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै थांनाय गेलेगिरिफोर बिथांमोनखौ नायनानै सापर्ट खालामदो। ओमफ्राय सापर्ट होदो आरो बिथांमोनखौ गेलेनो, जाहाथे बिसोरो बोलो फैयो। ओमफ्राय आरो जोंनि अल क'क्राझार बा आंनि बिनानावनि गासै लोगोफोरखौ आंनि गोसो गोरबोजों इसोरनियाव आर'ज गाबो, जाहाथे बिथांमोनहा इन्जुरि जायालासिनो मोजां गेलेनानै मेडेल देरहासारबो जाबोनो हायो। ओमफ्राय जोंनाथ' बिनानावा मा जागोन इसोरनिसो खोथा जाहैबाय, माने खाफालनिसो खोथा। मानो होनब्ला जोंना बिनानावा सप्तानैसो जाबायमोन लोमजानाया। ओमफ्राय भिटामिन जानानै वेटआ बेना बिराद बारा जानानै दंमोन। ओमफ्राय वेट खमायै बेयो दा बिराद दुरबल आरोखि। ओमफ्राय थेवबो बियो गेलेनो थांदों। ओमफ्राय वेटआथ' बिराद खमायनानै बियो दुरबल जाजोब्बाय, थेवबो गेलेनो थांदों आरो। आसा खालामो जाहाथे बिनानावाबो मोजाङै मोजां गेलेनानै माने मेडेल देरहाबोनो हायो। नोंथांमोनहा जुदि गेमखौ थांनानै नायनो लुबैयोबा थांनो हागोन। बिसिनि गेमा बङाइगाव अभयपुरियावनो जादों। सोरबाफोर खाथि खाला बङाइगावआव दङबा थांनानै नायनानै सापर्ट खालाम लोगोफोर। ओमफ्राय बिसोरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जानानै 58 जन थांदों। गासैबो गेलेगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अल दा बेस्ट जासिहरो आरो मोजाङै गेलेगोन होननानै आसा थाबाय। आरो नोंथांमोनहाबो सापर्ट खालाम, जे गासिबो बिथांमोनहा मोजां गेलेथों होननानै। नै लोगोफोर, मा होनोमोनलाय, डिलीट जानानै बे मोनथामसो फट'गाल' थालांदों। बिराद दुखु नांखादों आं, एथबां खस्थ' एडिटिं खालामखांनायनि उनाव आपल'ड खालामनाय टाइमाव भिडिअखौ मोनैनि थाखाय बिराद दुखु मोनखादों। नोंथांमोनहा आंनि बिनानावमोन थांनाय बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै गेलेगिरिफोर थांनायखौ भिडिअखौ दसे नायलांदो। आं खेबहैनो हायाखैबाबो आं बिसोरखौ भिडिअ खालामना हरनो थिनदों। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो बिथांमोनखौ सापर्ट खालाम आरो, जाहाथे बिसोरो बोलो फैयो गेलेनो। नायलांदो लोगोफोर दसे। नोंसोर बहा थांनो नागिरदों? गेम
लोगोफोर बिसोर क'क्राझारनिफ्राय थांसिगोन नै गासिबो New Bongaigaw daसो मोनफैदों सफैबाय गासिबो सफैबाय मोजां गेले जीत हमारी होगी नैबे बिथाङा उदै सादोंमोन लगन जी बे दिखोना हाया नै बेसे दिखोदों नै बिसिना दा ओमफ्राय वाइट लानायनि स्टार्ट जाबाय ओमफ्राय डकुमेन्ट चेकिं जाबाय बा जोंना माथो आब' जयश्रीयाबो माबा डकुमेन्ट चेकिंआव दङ आब' जयश्रीया जोंना इन्टारनेशनेल प्लेयार दे लोगोफोर बे खनायाव जिरायनाया ओरैबायदि गरम जाहैदों नै ओरैबायदि थानो हायाखै बेयाव थानो ना बेयाव थानो उसाव बादाव जादों मानसिफ्रा उसाव बादाव जादों जाहैदों ओमफ्राय बेयाव थानो ना बेयाव थानो खना खना जायगा नागिरनानै बहायबा थान्दा जागोन नामा बिदि जायगा नागिरखुमाबायगासिनो जाहैदों मानसिफ्रा অভ্যৰ্থনা সমিতিক এটি বিশেষ অনুৰোধ কোড নম্বৰ ঘৰত পানী আৰু এটা ডাষ্টবিনৰ যোগান ধৰে যেন गथ'फोरनि गेमा स्टार्ट जाबाय जादों नै लगे लगे गथ'फोरनिया स्टार्ट जाग्रो फार्स्टआव ओमफ्राय गिदिरफोरना उनावसो जायो लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय थ' थेंक इउ लोगोफोर नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होबाय था जाहाथे आं उनावबो मोजां भिडिअ लानानै बा मोजां भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हायो थ' बाय बाय